हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आङो नै बाथा आरो बोरसि लादों ना बोननो थांदों आरोना जों सासे सानै साथाम साथाम जोङो माथो खालामनो गामियावलाय एकदम जास्ट माने बेसेबां थाबाय थानो ओरैनो दसे बाथाखौ नायनोसै बा बोरसिखौनो बोननोसै होननानै फैलायबाय बोरायफ्रानो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा सनाया नै ओंखाम संग्रा साहा फुदुंग्राखौ लादों। दा रोंथारबाय नै जिब्राब लायथारो नालाय गेलेग्राफ्रा नै ओंखाम संग्रा साहा फुदुंग्रानिफ्राय जि दोनग्रा थिख्लि ओइ प्लेटफोरा ओंखाम संनो नागिरदों जोंहा सनाया नै रोंथारबाय। हाय सना नै आयै नों रोंबाय सना ओंखाम संनो नागिरदों मा संनो? ए दे सं दे आंबो सं दे। सनाया नै गेलेनो रोंबाय आरोना गेलेनो रोंबाय नै ओंखाम संग्रा ओमफ्राय साहा फुदुंग्रा गथ'फोरनि फिसा फिसा गेलेथोंसै फिसाजोआ दा मानबायनो रोंथ'वाखै थाबायनोबो रोंथ'वाखै जिरायनो रोंबाय गेलेयो जायो जानो रोंबाय आरोना ओंखामफोरखौ जानो रोंबाय नै बिमाया दं लोगोआव सानैबो ज'नो गेलेनो नागिरबाय। दे गेले सना दे गेले दे गेले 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 दे दे। नै सना गेलेनो रोंबाय सना दा गारि गेलेगासिनो जिसिबिजों हा जावगासिनो नै आयं फिसाया नै इयो नायनो नै सात्त'नि फिसाला सुदेम नोंबो नायबायबो नायो सोरखौ लानांगौ जाखो भिडिअ नै सोफैखानोसै नै नै मासे मोनबाय आरोना खानस्रिखौ नै खानस्रि बुरग्रोदोंना बाथा होनो थाखाय प्लास्टिकआवसो थोगोन नालाय इयाव दा सोलायगोन ना मोनफैबाय जायगाया नैनो ओमफ्राय बाथा थुगासिनो नै बाथायाव खानस्रि थुगासिनो नै ओमफ्राय नै सासेखौ हैग्रोनो होबाय गंथाम नै थुगासिनो गंब्रै गंबा बिदिनो नैयावनो होगोन आरो दा नै बिलोआयनो बेयावनो ओरैजाय एसेबां होलांनांगौ सासे हैग्रोबाय नै सासे थुगासिनो नै फंबाया फाइनालि बेखौ नायनोसै बेनिफ्राय नै बिथिंबो लाइन सालांदो आरोना ओमफ्राय नैयाव मासे साबावदो बेयाव साना दोन्दों मासे नांबाय नै ना गोरि आरोना ना गोरि मोन्दों ओमफ्राय बिथिं नाङाखै नांलांगासिनोबो आरो मासे मानै नै मासे नांबावबाय बाथायाव फाइनालि नाखौ बाथा होखांबाय बेनिफ्राय दा थास' बिबार खालामनोसै आरोना जेनेबा बिदिनो माथो खालामनो उफाय गैया बिदिनो माने फैनाय लोगो लोगो मोननैथ' खामानि नांगोन एक गुलि दुइ शिकार होननाय बायदि थास' बिबार खालामनोसै जास्ट नै बारनै नुबावबाय नै बारसे नै बारसे ओमफ्राय बारनै मोनबाय आरोना नै बारनै दा खागासिनो बेयावबो बारनैसो दं नै बारसे नै बारसे बेयाव बारसे दंबावो नै बारनै आरो बिथिं दंबावो सिं सिङाव थायो आरोना नैबो बारसे नै सिङाव दासो ओंखारहांदों बारनै बारथाम जाबाय नैजों नै बारब्रै ओइ नै दैयाव बारसे दं ओइ खागासिनो माखासेफ्रा सिबुं खागासिनो आं थास' बिबार खादों दिनै बारनैसो दं नै बारसेलाय आरोना नै बारसे नैयावबो नै बारनै बेयावबो नै गोमो जाना दं बारथाम बिराद दं नैथिं दङ नै खालामबाय थानोसै बोनना फैखांबाय आरोना नै मैगंबो लाबोबाय सिबुं बेनिफ्राय थास' बिबार
ओमफ्राय बोरसि दान्दाखौबो गंथामखौ लाना फैबाय लोगोफ्रा फैबाय ओमफ्राय आंबो फैबाय आरो जास्ट नै मैगं खाना फैजोब्बाय ओमफ्राय बोरसि बोनना फैबाय आसोलफ्रा खासि बारिजों दांबोबाय